ककबिसालनि सानजायाव 43 करबक आसक थाइ बिसिंनि तीर्थमुख बिसिनि करैसराव कायसा तिप्राम थानि अंगै ककथुम पान्डा एबा कगलाम पान्डाव बीजेपीनि नुखंकायनि याकारै तिप्राम थाव हापायखा 8 भोटार तै बरंनो लामसावगै खा काहामबाय यासाक सौखा तिप्राम थानि TWF सेंट्रल कमिटिनि सेक्रेटारि एनार्जी तै सन्जय मानिक त्रिपुरा बरंनो खा काहामबाय यासाक सौमानि बिसिं तै साइखेना रंखा तैबो बसकांव महायखेनो थानसानि मारिव माफायनाय जों हनै ब्यूरो रिपोर्ट आई न्यूज फाइनानि बागै যারা বিজেপি নি अंगै तंगै आगे যারা বিজেপি খাইনাय बरक तिनि तिप्रामथ फाइनानि बागै যারা अब बुसिमानि बिसिंतिनो बुबाग्रानि आइडियोलजिनो हामजागमानि बिसिंति बरक तिनि तिप्रामथ जयन रेखा आबर अंखा चिनि सपन चाकमा बिनि 6 बुटार बिनि लगिव फाइका एवं मलेन रियां बिनि लगिव 2 बुटार टोटल बरक 2 जननि नेतृत्वे बरक खरगनैनि नेतृत्वे 8 बुटार जों तिनि तीर्थमुख पञ्चायतनि करैसरा आमचायो जों बरकनो मांखा आगाम जों बरकनो खाबाय खुबाय जों बरकनो लामजाक सका तिप्राम थाव जों तिप्राम था कायसा फेमिली बा परिवार ओ परिवार बरक तिनि चिनि सदस्य अंखा चिनि बुबाग्रानि तुइदुल मंबाय चिनि दफानि वानसुमुं हामजाक मुंबाय बरक तिनि दफानि काहामनि बागै बरक तिनि फाइका जतनो जों तिनि बरनो फाइ मानजामानि बागै तिप्राम थाव फाइमानि बागै जों बरनो तिनि ब्लाइखे चिनि बिसिंति बरनो चिनि खाबाय खुबाय बरनो लामजाक सका हामबाय BJP ने याकारा तिप्राम थाव फाइनाय सपन जाखना जों खाबाय खुबाय खा जतनो लामसक तिप्राम था आयो तिप्राम था आयो बुबागरा आयो BJP ने याकारा फाइनाय मलेन जोरिया नो जों खाबाय खुबाय जतनो लामसक बुबागरा आयो बुबागरा आयो YTF long live YTF